खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बड'सा देरहासार चेनेल जाना गासिखौबो बरायना लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आथिखालनि समाव नैबे फेसबुक वाट्सएप टुइटार इन्स्टाग्राम दा बायदिसिनाफोराव नैबे गाज्रि कमेन्ट्स गाज्रि पोस्ट दा बैफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव आं सावरायगोन नोंथांमोना आथिखालनि समाव नैबे फेसबुकखौ खायसे जाय माने आं गासैखौ बुङा जाय बिथांमोना नैबे फेसबुकआव आथिखालनि समाव बायदिसिना नैबे राजखान्थि बे राजखान्थिखौ लानानै सोरखौबा लानानै बायदि गाज्रि कमेन्ट्सफोर गाज्रि पोस्टफोर दा बैफोरखौ होनाय नुयो नोंथांमोना हयथ' नुदों जेब्ला फुंनि समाव फेसबुक खुलियो अब्लानो बैबायदि मेसेजफोर बैबायदि पोस्टखौ नुयोब्ला ओरैबायदि गोसोखौ गाज्रि मोनो जेराव बर'फोरा आथिखालनि समाव नैबे फेसबुक वाट्सएपफोरखौ दावहानि थिलि बायदिसो बाहायगासिनो दा बे समाव आं गासैखौ खावलायगोन नैबे समाव नोंथांमोना जाखिनि नैबे फेसबुकनि जोहै गावनि जे एटिट्युड गावनि जे बाथ्रा गावनि जे कमेन्ट्सफोर गावनि जे पोस्टफोर जेराव नों रागाजों बाथ्रा बुंनाय सोरखौबा नों लाजि फोनांनाय सोरखौबा नोङो बाथ्रा बुंनाय दा बैफोरखौ हयथ' नैबे फेसबुकखौ आथिखालनि समाव बर'फोरा गुबुंले खालामगासिनो आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बैफोर जे गुबुंले खालामनाय पोस्टफोर बेखौ नोंथांमोना खालामनाङा मानोना जों बेयो ससियेल मिडियाखौ बे एक्टिभिटिसनि थाखाय मोनसे नांलायनो थाखाय मोनसे गाज्रि नैबे कमेन्ट्स होनो थाखाय बे फेसबुकखौ बाहायनाङा आं बेखौ खावलायदों लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बायदिसिना नैबे पोस्टनि जोहै मेम्स बानायो नैबे सोरनिबा खर'खौ दानस'नानै सोरनिबा गाज्रि नैबे पिक्सारजों एटाच खालामनानै पोस्ट होलाबाय दा बैफोरबो जोबोद दुखुनांथाव आथिखालनि समाव नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे बिथांनि बिसि बेखौ खायसे पिक्सार होनानै बेखौबो दाजाबदेरना होदों बे जोबोदनो दुखुनांथाव आरो बियो सारा नैबे बर'नि नैबे सुबुंफोरखौसो लैजा खालामनाय जादों जे जोंनि गेजेराव एकता गैया बेखौ दिन्थियो लोगोसेनो नोंथांमोना नुदों आं मैया पोस्ट खालामनो जानो हागौ बेखौ आं दहाय फुङाव नै जेब्ला फेसबुक आं खुलिदोंमोन अब्लाना नुनो मोन्दों नैबे हाग्रामा महिलारि सार बिथांखौ खानाय गोलाव खालामलायनानै होदों बेबो बिराद लासिंसिं बाथ्रा मानोना सासे जोंनि बिटिसिनि चिफ बिथांखौ बिदि खालामनाया मोजां जायाखै नैबे प्रमद बर'खौबो बैफोरबायदि नैबे खर' लगायनानै बिथांनि सोमोन्दै लिरनाय बेयो जोबोदनो दुखुनांथाव बेयो जोंनि जियानो जाथों बे नैबे ससियेल नैबे वार्कार पलिटिकेल राजखान्थि हान्जानि जायाथों मानो बेवहाय जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय जों बैखौ माबायदि जों दैदेननांगौ बा माबायदि बिथांमोनखौ जों सनमान होनांगौ बेखौ साफ्रोमबो नैबे बर' सुबुंफोरनि बर'फोरनि नोगोरारिफोरनि थाखाय बे मावनां हाबा दा बेखौनो आं खावलायगोन नोंथांमोना जे बैसोर पिक्सार एडिट खालामनानै गाज्रि कमेन्ट्स होनानै गाज्रि पोस्ट होनायफोरखौ गारनांगौ आरो नोंथांमोना जुदि बैखौ हाबाफारिखौ जुदि लांबाय थायोब्ला हयथ' जोंनि बर'फोरा जे अगियान बर'फोरा दे नैबे ससियेल मिडियाखौ मोजाङै बाहायनो रोङा बे फोरमान जागोन आथिखालनि समावथ' बायदि कमेन्ट्सनि गेजेरजों नांलायनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो बेवहाय आं बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना दा बैफोर गाज्रि कमेन्ट्सनिफ्राय पोस्ट होनायनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जुदि खामानि मावनो गोसोब्ला नैबे नोंथांमोना प्लेटफर्मा गासिबाव अपेन दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादावबो नोंथांमोना फैनानै खामानि मावनो हागोन नैबे राजखान्थि हान्जाफोरावबो नोंथांमोना हाबनानै नोंथांमोननि जे हारिनि सायाव जे फोथायनाय हारिनि सायाव अननाय बैखौ नोंथांमोना नैबे बेफोर प्लेटफर्माव फैनानै खामानि माव आं बेखौ खावलायदों नोंथांमोना बै फेसबुकआव बाथ्रा बुंलायनाय बाथ्रा दान्थेलायनायजों जेबो खामानि जाया जास्ट माने जों गुबुंलेल' जागोन बे नैबे ससियेल मिडिया दा बेनिखायनो खावलायगोन नोंथांमोनखौ दा बैफोर गाज्रि कमेन्ट्स होनाय पोस्ट होनाय बेफोरखौ गारनानै नोंथाङा जि प्लेटफर्माव थायाथों मानो बिपिएफआव राजखान्थि हान्जायाव नोंथाङा हाबनानैबो बैफोर नों सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ थांनानै नोंथाङा मोजां रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन इउपिएल राजखान्थि हान्जाजोंबो नोंथाङा हाबनानै खामानि मावनो हागोन बिजेपिजोंबो थांनानै नोंथाङा राजखान्थि हान्जाजों थांनानै खामानि मावनो हागोन नैबे आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांजोंबो नोंथांमोना जइन जानानै बा बिथांमोनजों बाहागो लानानै खामानि मावनो हागोन अथाच बेखौ गारनांगौ नैबे गाज्रि पोस्ट
कमेन्ट्स होनाय बेफोरखौ गारनांगौ आंनि भिडिअनि सावरायनाया बेखिनियानोमोन दा नोंथांमोना जुदि नैबे ससियेल मिडियाखौ मोजां मोनोब्ला आरो नोंथाङा जुदि बैफोर बर' हारिखौ एकता लुबैदोंब्ला नोंथांमोना जिखिनि कमेन्ट्स होयो बेवहाय नोंथांमोननिफ्राय बुजिनो हायो जे नोंथांमोनाव जेसेबां सेन्टिमेन्ट हाबनानै दं बेखौ बुजिनो मोनो थ' नोंथांमोना मोजां प्लेटफर्माव फै न' सिङाव थानानै खायसे नैबे कमेन्ट्स होनाय पस्ट होनायफोरखौ गार नोंथाङा मोजां प्लेटफर्माव जायखिजाया राजखान्थि अराजखान्थि समाजारि आफाद बैफोराव थानानै नोंथाङा मोजां नोंथांनि जे साननाय नोंथांनि जे जाखिनि कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनाय बैफोरखौ नोंथांमोना मोगथां महर मोनहोनो थाखाय खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायदों लोगोसेनो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना गुबुननो शेयार खालामजायो आरो जाय बिथांमोना भिडिअखौ एसे गाज्रि मोनदोंब्ला नोंथांमोनखौ स्किप खालामनो थाखाय आं गुरै खावलायबाय आंनि खावलायनाया बेनो जे ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामनाङा नैबे फेसबुकखौ गुबुंले खालामनाङा नोंथांमोना जाखिनि हायो नोंथांमोननि एक्टिभिटिसजों जाखिनि नोंथांमोना जातिनि सायाव सेन्टिमेन्ट दं बैखौ नोंथांमोना मोनसे प्लेटफर्माव फैनानै बबेबा मोनसे राजखान्थि अराजखान्थि बेफोराव नोंथाङा फैनानै खामानि मावनांगौ आं बेखौ खावलायबाय थ' जोबथारनायाव आं गासैखौबो नैबे समाव सानजौफु समनि गाहाम हामलायबाय लोगोसेनो नोंथांमोनखौ इयुननि भिडिअ लोगो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय थ' गासैखौबो खेबसे थाम्स आप होनानै दोनथ'बाय गोजोन्थों